खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। गिबि आपडेटआवनो दं अरुणदयनि जि 3.0 जाय बिथांमोना एप्लाइ खालामदोंमोननि सिगाङाव बिथांमोनाथ' 9,000 फैसाखौ मोनखांबाय आरो अरुणदयनि जि बे एप्लाइखौ न'खरसेयाव गांबेसे बानायनो हायो बेखौबो आं नोंथांमोनजों दिनै सावरायगोन आरो बेनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मा फोरमायखो बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायथिनानै होगोन आरो लोगोफोर। नोंथांमोना सिगाङाव जाय बिथांमोना 9,000 फैसाखौ मोनखाबायमोन दे लोगोफोर, बिथांमोनहा जिखिनि गोदानाव मोननो गोनां दं बेखिनि बेनिफिसारिया बेखिनि फैसाखौल' मोननो हासिगोन आरो जाय बिथांमोना सिगाङाव 9,000 फैसाखौ मोनाखैमोन बा बे 9,000 फैसाखौ मोनाखैमोन दे बिथांमोनहा गोदानै एप्लाइ खालामफिनोब्लाबो 3.0 जुदि गोदानै एप्लाइ खालामफिनोब्लाबो नोंथांमोनहा बेवहाय बे सिगांनि जि 9,000 फैसा बे 9,000 फैसाखौ नोंथांमोना मोनफागोन आरो बेजों लोगोसे दा मासाव बेसेबां मास जाबोखो बेयाव सोलिबाय थानाय जि दाननि फैसा बेखौबो नोंथांमोना खेबसेयैनो ज' मोनफानो हागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखादों। आरो बेजों लोगोसे गोबां न'खरावनो माने बिहामजोआ मोननानै बिखुनजोआ मोनाखै। सोरबा न'खराव बेबायदिनो गोबां जादों, बिहामजो सानै साथामबा बिथांमोननिया रेसन कार्डआ गांसेयानो, बिखुनजोनि नामावल' दं रेसन कार्डआ, बिहामजो सानै दङ, फिसाला सानै, बेवहायबो बिथांमोननिया रेसन कार्डआ जयैनो दङ। मानि मेन हेडआ जादों बिखुनजोआनो जानानै दङ। दा बेनि सायावबो आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा सिगां जि इलेक्सननि सिगांबो बिथाङा फोसावनानै होखादोंमोन आरो इलेक्सन जोबखांनायनि उनावबो बिथाङा गेवलां मिटिंनि गेजेरजों बेखौ फोसावफिननानै होदों आरो मा फोसावनानै होदों, जुदि नोंथांमोननि रेसन कार्डआ बिखुनजोनि नामाव जुदि गांसे दङब्ला, बिहामजोआ जुदि अरुणदय मोनाखैब्ला बा बिखुनजोआल' मोनदोंब्ला बा सोरनियाबा बिहामजोआल' मोनदोंब्ला, बेबायदिब्ला आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मोनसे फोसावखानानै होदों, नोंथांमोननि जि रेसन कार्डखौ मानि दानस्लायनानै लांनो हानाय केपासिटिखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बानायनो थाखाय खावलायगोन होननानै बिथाङा फोरमायथिनानै होखादों आरो बानायना होगोन होननानै बिथाङा बुंनानै होखाबाय आरो लोगोफोर। दा नोंथांमोना मानि मोनसा मोनसि जायो, सोरबा बिखुनजोआ मोननानै सोरबा बायदिया सानै बिहामजोआ मोना। हेडआ नों बिखुनजोआसो, फेमिलिया न'खरनि हेड फेमिलिया बिखुनजोआसो जाना दं नालाय, सोरबा बायदिया बिहामजोआ मोना, सोरबा बायदिया बिखुनजोआल' मोनो। बेखौ माने दानस्लायनो हानाय केपासिटिखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गेवलां मेलनि गेजेरजों फोरमायनानै होबाय, बिनि खामानिखौ मावनो थांगासिनो दं होननानै। दा बेखौ नोंथांमोना क्लियार जाबाय, बेवहाय गोसोआव दाउट जानो नांला। बिखुनजोआ मोनोब्लाबो एबारनिया न'खरसेयावनो गांनै गांनै, बिहामजोआबो मोनफानो हानाय केपासिटिखौ बानायनानै होगोन। जुदि बिहामजो सानै दङब्ला बिहामजो सानैयाबो मोनफागोन आरो बिखुनजोआबो मोनगोन होननानै बिथाङा फोरमायनानै होदों। बेखौ नायोब्ला न'खरसेयाव नोंथांमोना गांनै अरुणदय मोननो थांगासिनो दं होननानै बुंनो नांगोन आरो। दा बेजों लोगोसे जेब्ला नोंथांमोना बे अरुणदयनि जे एप्लाइआ जागोन, बेनि सिगांनो नोंथांमोना रेसन कार्डखौ दानस्लायनानै लानांगोन। दा बे रेसन कार्डखौ दानस्लायनायनि सिगां नोंथांमोना मा मा डकुमेन्टस नांगोन, बे डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना फारि फारि बुथुमनानै लाबानो जाबाय। आसामाव दा जे सरकार, बे सरकारा मानि जागायनो थांगासिनो दं दे लोगोफोर। नोंथांमोना बेखायनो बेखिनि डकुमेन्टसखौ जमा खालामनानै ला, आं बेखौ नोंथांमोननो फोसावहरखाबाय आरो। दानिया लोगोफोर नैथि आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय। नैथि आपडेटआवनो दं सेल्फ हेल्प ग्रुपनि बा अर्थात दंफां गायनायनि जि 10,000 फैसा, बे 10,000 फैसाखौ जाय बिथांमोना सिगाङाव मोनखांबाय, अर्थात जाय बिथांमोना सिगाङाव मोनखायाखै, बिनि सायाव आसामनि चिफ मिनिस्टारा मा फोरमायनानै होखो आं बेखौ नोंथांमोननो दिनै फोरमायथिनानै होनि। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बेयाव मोनसे गेवलां मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायथिनानै होदोंदि जाय बिथांमोना 10,000खौ सिगाङाव दंफां गायनायनि नामै मोनखांबाय, बिथांमोना 25,000 मोननो हागोन होननानै बिथाङा फोरमायथिनानै होदों। सेकेन्ड किस्तियाव मानि सेकेन्ड बाराव बिथांमोना 25,000 मोननो हागोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। दा बे 25,000 मोननो थाखायनो गामि गामि गोबां मानि मिटिं लानाय नोंथांमोना नुनो मोन्दों जानो हागौ। मानि जोंनि एरियायावबो बेबायदिनो मिटिं लानाय बा बबेबा सोरनिबा गामिफ्राव मानि केमेरा खेबलायनानै भिडिअ बानायनानै हरलायनाय, बेबायदि दंफां गायनायनि बे सोलिबाय दं आरो खामानिया। बेनिफ्राय जाय बिथांमोना सिगाङाव 10,000खौ मोनथाराखै, जाय बिथांमोना बे 10,000खौ थांनायाव दंफां गायनायनि नामै मोनथाराखै, बिथांमोना एबार खेबसेयैनो 10,000 आरो 25 दाजाबनानै 35,000 मोनगोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखाबाय। जाय बिथांमोना मोनथाराखै, बिथांमोनाबो गोसोआव जेबो जिंगासिनो नाङा, अर्थात सिन्था खालामनो नाङा आरोना। बिथांमोनाबो खेबसेयैनो एबार 10,000 दाजाबनानै 25जों 35,000 खेबसेयैनो मोनहैनो हागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखाबाय। बेखायनो जाय बिथांमोना मोनाखै, बिथांमोनाबो गोसोआव जेबो साननांला आरो बिथांमोनाबो बे दंफां गायनायनि जि
गोदान जुदि फर्म लानाय हाबाफारि फैयो अब्लानिया नोंथांमोना बेवहाय गोदानै साबमिट खालामफिननानै होबानो जाबाय। अब्लानो नोंथांमोना 35,000खौ खेबसेयैनो मोननो हागोन आरो आं बेखिनिखौ दिनै नोंथांमोननो सुंद' आपडेटनि गेजेरजों फोरमायहरबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआव बेबायदिनो लोगो मोनलायगोन। थेंक इउ।